खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ प्रमद बर'आ BTCआव कारापसन खालामगासिनो दं। प्रमद बर'नि समाव आरोबाव असान्ति फैगासिनो दं, जायनि जाहोनाव दायो प्रमद बर' सरकार सामलायनाय समाव मोननै हाथियार लाग्रा आफाद जोनोम जादों। बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPFनि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। नंगौ, आथिखालाव हाग्रामा महिलारी बिथाङा दानि BTR सरकार सामलायगिरि प्रमद बर'नि सायाव मोनसेनि उनाव मोनसे अजद होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानायखौ मोनथिनो मोनदों। बेबायदिनो मैयाबो बे बाथ्राखौ लानानैनो बुंदों बिथाङा। लोगोसे बिथां महिलारीया बुंबावदों दि प्रमद बर' सरकार सालायनाय समाव रावबो हारि माहारियानो फोथायनाय गैला। बिथांनि समाव मोनसेबो जौगाखांनायनि खामानि जायाखै होननाबो गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। फारसेथिं बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला फैगौ समाव सरकाराव जों थायोब्ला साफ्रोमबो सुबुंफोरनो हानि मोनथाय होगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो बिथाङा। BKWSCनि गाहाय मिहिनसुर बसुमतारीया गाहाम देहायाव फैफिननांगौनि थाखाय धेमाजि जिल्लानि गुबुन धोरोमारि थानसालिफोराव आरज गाबनायखौ नुनो मोनदों। नंगौ, बिथां मिहिनेश्वर बसुमतारीया थांनाय माखासे समनिफ्रायनो देहाया गाहाम नङैयाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दायो गुबुन धोरोमारि सुबुंफोरा गाव गावनि थानसालिफ्राव बिथाङा थाबैनो गाहाम देहायाव फैफिननांगौनि थाखाय अबंगसाइनि सेराव आरज गाबनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव बाथौ धोरोमारिफोरा बाथौ थानसालियाव आरो ब्रह्म धोरोमारिफोरा जयग' होनायनि गेजेरजों बिथां मिहिनेश्वर बसुमतारीखौ गोग्गो देहा फैफिननो थाखाय आरज गाबनाय जायो इसोरनि खाथियाव। दैबाना जेंनानि थाखाय BTR सरकारनिफ्राय हेफाजाबारि जानबुं नम्बर। आथिखालाव BTR ओनसोलाव गोबां थाबथानाय गैयै दैबानानि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ नोजोर बोनानै मैया प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा मोनसे हेफाजाबारि जानबुं नम्बर फोसावना होनाय जायो। नंगौ, BTR ओनसोलाव जायखि-जेखि जायगायावनो थाया मानो दैबानानि जेंना एबा दैबानाजों सोमोन्दो थानाय जेखि जाया खौरांफोरखौनो फोरमायहरनो हागोन आरो हेफाजाब मोनगोन होननानै बिथांमोनहा बुंथिदों। बे जानबुं अनजिमाखौ नोंथाङा मबाइल स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दं। जायखिजाया हरखाब गोनांथि जानाय एबा हेफाजाबनि थाखाय नोंथाङा सुंज्रोब लाखिनो हागोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। जनाली नाथखौ बुथारनाय दायजों लोब्बा थानाय आरोबाव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ हमबावनो हाबाय होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि BJPनि दैदेनगिरि जनाली नाथखौ बुथारग्रा सुबुं एबा गुबै दायनिगिरि हानसुर इस्लामखौ हमखांनायनि उनाव पुलिसनि जेरा सेबनाय बायदिनो बे दायजों लोब्बा दं होननानै फोरमायनाय लेखायैनो मैया आजिबुर रहमान मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ हमनो हाबावो होनना मिथिदों। फारसेथिं बे बुथारनाय जाथायजों सोमोन्दो लाखिनानै समाजारि बिजोङाव जेंना गोनां पस्ट होनायनि दायाव दाखालिबो शिखा शर्मा मुंनि आइजोखौ हमनाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला दायो दायनिगिरिफोरनि सायाव सोंनाय फिननाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। गं 23 ब्लकनि हाथाइफोरनि टेन्डार सोनाया आलो गोजोनै जोबलांबाय। नंगौ, BTRनि मार्केट एन्ड फेर बिफाननि बानजायनायाव मैया BTRनि क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय आलासि न'आव देग्लायनि हाथाइफोरनि टेन्डार सोनाया मैया BTRनि गंब्रै जिल्लानि गासै गं 23 डेभेलपमेन्ट ब्लकफोराव जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय गंब्रै जिल्लायाव गासै 369 हाथाइनि टेन्डारखौ सानसेयावनो सोनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावदों।
मख'जाथावदि बिथां मार्केट एन्ड फेयार बिफाननि चेयारमेन एबा MCLA पबित्र बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे बिटिआरनि बानजायनायाव 65,000नि बांसिन हाथाइनि बेसेन थानायखौल' खालामनाय जायो। फारसेथिं 65,000नि खम हाथाइनि बेसेन थानायफोरखौ मोनफ्रोम ब्लक डेभेलपमेन्ट खोन्दोफोरावनो सायख'नाय जायो होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो बिथाङा। सासे एन हासथाय मुंनि बारग' एनडिबिआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै जोबोद दुखु दाहाजों सौसिनानै दं। मिथिनाय बायदिब्ला मोनसे समनि सासे एनडिबिनि गोख्रों मावथि बिथां एन हासथाया थांनाय 4 दानसोनिफ्रायनो मोनसे बन केन्साराव गोग्लैना बिसिनायाव गोग्लैसोना दं होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ मैया नखरनि सोद्रोमाफोरा बुंथिना होदों। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला एनडिबिआव थानाय समावनो गोबां बुख्रुब सुख्रुब जानायाव दायो लासैनो केन्सार बेराम जाबाय। लोगोसे दायो रावबो लोगोफ्रानो खौरां लाफैया। सिगाङाव गोबां लोगोफोर फैयोमोन, नाथाय दायो खैफोदनि समाव रावबो लोगोफ्रानो खौरां लाफैया होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। बेनिखायनो दायो राहा गैयैयाव नखरनि सोद्रोमाफोरा गरसे गरनै सोरबाफोर मदद होगोन सानना एकाउन्ट नाम्बारखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावना होदों। फारसेथिं सरकारनिफ्रायबो जेबो रोखोमनि हेफाजाब मोनाखै होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो नखरनि सोद्रोमाफोरा। सोरबा 4-5 सेंग्राफोरा राइटिं पेड साफायनानै आंबो हाथियार लाग्रा आफाद बानायगोन होननाया बियो बारा गिदिर सानथावना नङा। दायो आसाम पुलिसआ जोबोद गोख्रों आरो इन्टेलिजेन्सआबो जोबोद गोख्रों बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ, आथिखालाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो बेबायदिनो माखासे जेंनाफोरा हाथियार लाग्रा आफादफोर बानायबाय थादों। नाथाय बेफोरो बारा गोबाव थावरिनो हायाखै। बेबायदिनो दाबो बिटिआरआव मोनसे गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जादों होननानै खौरां बिजोंफोराव गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव आरोबाव बे जायगायाव थैनि बोहैग्लाबनायखौ रावबो सुबुङानो लुबैला। बेनि थाखायनो समाजा लुबैयै खामानिखौ सोरबाया खालामोब्ला, दायनि नागिरोब्ला बियो मोनसे जोबोद गोब्राब। ओंखायनो बे गोब्राब थासारिखौ सौसिनो हानाय नङा दिनैनि समाजाव होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिना होबावो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।